बिफा नों सोमखोरखौ एसेबो उदिस लाथारला नामा? सामफ्रामबो जानाय गैया लोंनाय गैया बहा थाङो बहा मायो सामफ्रामबो जौ लोङैनो सेहेराफ्रानो नायजाथारला। आं मालाय माथो बुंबावनो बिमा आंहा बे फिसाखौ लानानै गोबां मिजिं दंमोन नाथाय बे सिमांफ्रा फैमाल जासिगोन नामा? फिसाखौ दिनै खांबाय फेदेरबाय फोलावबाय मोजां खालामनो होननानै नाथाय जों दिनै मा मोनखो खालि मेगनाव मोदैल'सो। बिदि नङाहाय बिफा नों आंनि फिसाखौ बिदि दाबुं जोंनि साननायाबो सानसे जाफुंगोन। Wai gaya salah berjauh dari saja masuk menabrak menbal lagar menlang bismillah bose obisi lah jeli bismillah kau dan aku seberapa salah ri roh uri oh sini oh Swmkwr ro bra ro oh Swmkwr ro woi Swmkwr. Wow, so beautiful. Dokumen nama. Bukan. Swmjwrw, Swmjwrw. Itu baik lah. Memang dia nama Mahanta boleh. Swmjwrw dah punya kan dua nama. Kulumgiry no, Kulumgiry no, Mahanta boleh. Baik cari. Jangan kami mencapai. Jangan. Yang kedua karena namanya lagi dia. Jangan kurang baik. Sorry. Brahma the Dipali. 가만히 하세요. 먼저 먹어줘. 그러면서. Ada. 아, 믿어라. Ada. औ बिनानाव नों मोजां सफैबायना? Oh ada. Ada, nang मोजां दं ना? औ बिनानाव आं मोजाङैनो दङ नोंहालाय? आंबो मोजां दं नोंनि अननाया। दानिया बुंदो गामियाव फैनानै बिदा फंबायनानै माबायदि मोनदों? जोबोर मोजां आदा एकदम हिटखा। आच्छा दे बिनानाव नों मेंना फैबाय नों न' सिङाव एसे रेस्ट लायदो। जागोन दे आदा। आच्छा बिजनेसफ्रा दामानि मोजाङै सोलिगासिनो दं? औ सार दामानि मोजाङैनो सोलिगासिनो दं। आरे निया हो? बहा थांनो नागिरदों नोंलाय? औ आदा आं दिनै गामियाव बेरायहैनो लुगैदों। आं दसे बेरायनानै फैनि दे आदा। अ ओरै फैग्रोदो बिनानाव। मा आदा? नैबे जोंनि बिजनेसनि गाहाय मेनेजार। हाय। Oh hai. बिजय नैबे आंनि सासेल' नायल' जागौ जोंनाव मैयासो फैदों हाउसिं राइट बेखौ कमप्लेन खालामनानै। अ
सार बिनानाव नों थांनांसिगौ जागोन दे थाथ'दो आदा मोना औ दे बिदिब्ला गोबाव खालामनाङा थाब फैफिन जागोन दे आदा बिदिब्ला आंबो थांथ'सै नामा सार आंहाबो अफिसाव गोबां खामानि दं थांदो दे सार दे खामानिफ्रा मोजाङै माव जागोन दे सार सिन्था खालामनाङा दे थांदो आंथ' मोजाङै नाना बाना फाग्ला दिनै गरमा सिख्लाफोर सासे गैयाब्रा गरमानो मा जालायलांबाय सिख्लाफोर नुबासो थान्दा जासिगोन होनदां फाग्लानि थांबो दाबो जाया masih gurembra kele Nah, nih partner. wah apa jenis bilai Boleh bra. apa mata fresh terbilai ini ketarakin nanti bagi sikap apa partner malah tuh mojaano fresh kali Hot, aku sih nunggu dulu deh, partner langsung ke sini nama. partner ang tanggersu Paling nunggu tangguh. Lalu. Lah, jangan. Aduh, jangan pakai. Hujalai baju. Nunggu. Nung menang gua ada Ber. Partner, maka kalau udah nasi mulai. Ubin kartu. Partner, ubin kartu. Hujan. Lepas lagi kan ada. Surya lagi Ligt, apa lagi? Surya lagi dia. Kalau beta, manisha. Woi, beta pimat kujung pernah hu. Ngapa beta? Nunggu tuh. Orang nak view. Wah, terus beta. Mr. ang huara boleh. Huara? Hinjau wang ni kucing juga nak kujung dia. Dosi yang dulu itu ngayu ayu. Kerang ngerang ni jujur ni kan yang ni jujur kan tangan kau peta. Ang nunggu lagu nung pika dong, please rotona.
आच्छा नों बबाव थांनो नागिरदों? मानो नांगौ नोंनोलाय? ओमफ्राय मा मुं नोंनिया? खोन्थाना। सोमखोर। वाव नाइस नेम। ओमफ्राय नों हाबा खालामबाय नामा? नोंखौ जि साइज नुखायोना फैना सेल्फि हट ननसेन्स। ओइ सिख्ला नों आंनि सेर सेर फैनाङा नों थाबैनो थांफिनदो। Morning, morning. सार नैबेवहाय नै साइन नांगौ। नाथाय सार नैबेनि खामानिया एसे आद्रा थानानै दं। सारा बेखौ नायोबा एसे गाहाम जागोन। जानायाथ' जाबाय थिगैनो जाबाय ओमफ्राय बे नैबे माबाखौल' एसे सुद्रायबावदो आरो ना। थेंक इउ सार। दे। नेहा आगै बहा थांनो नागिरदोंलाय? आं आदा गामियाव दसे लोगोफोरजों बेरायनो। नेहा आगै नों दिनै थाङाबाबो जासिगौमोन ना। नै दसे थानानै आलासिबो सफैगासिनो दं। आलासि? सोर आलासि आदा? बे जोंनि बिजनेस मेनेजार। आदा आं दसेल' बेरायनानै फैगौमोन। नै बेनाबाथाय बेबायदिनो दाबो गामिखौनो बेरायनो नागिराखै नों। दे थाब थाना थाब फै।